Togren, आंना सानै जासिगोनलै Togren गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नोङो। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो। थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर नैबे आपडेटआ जोबोर मोनसे साननो गोनां बा सिरियास आपडेट जागोन आरो जों बयबो मिथिखागौ कनजिता बर' आरो दैदेन औवारि होननाय बिथांमोना एलबाम बायदिसिना बानायबाय थायो। बर' एलबाम गोबां बानायबाय दाबो बानायगासिनो दङ। दा बिथांमोननि सायाव गिदिर मोनसे पस्ट ओंखारदों। बे पस्टखौ सोर लिरदों नोंथांमोना आं खोन्थागासिनो। थ' लोगोफोर बिथांमोननि सायाव गिदिर मोनसे सन्देह जाय कनजितानि फिसाया दैदेनजों गदाय थासिगोन नामा, कनजिता बर'आ दैदेन औवारिजों गदाय थासिगोन नामा, फिल्म बानायनायनि खायदा लायै दैदेना कनजिताखौ गदायसो लानो नागिरदों नामा ना बेफोरबायदि मोनसे पस्ट होदों आरो आं नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव फरायनानै स्क्रिनशटनि गेजेरजों कनजिता बर'नि फिसाया दैदेन औवारि आरो कनजितानि सायाव मा पस्ट होदों नोंथांमोननो आं फरायनो खोन्थाग्रोगोन। बेवहाय लिरदों, दैदेना कनजिताखौ लानो थाखाय आंखौ बुथारनो गुन्दा हमबाय। बिजों निजोरायाबो माने बिसियाबो लोगो बावसो। मोरमा जाम्बाया केसानो दाबो जोबाखै। दाखालि नागिरफैजादोंमोन। थारैनो नोंथांमोना नैबे पस्टखौ मिथिखाबाय आरो बुजिखाबाय बेवहाय मा लिरदों। दा बेखौ लानानै कनजिता आरो दैदेननि बिसिया मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। दा कनजिताया मानोना बे दैदेन मोनहानि न'आव आलासि जानो थांदों जाहैदों आरोना बेरायनो थांदों। बे समाव बिथांमोना जमायै लोगो मोनलायनानै कनजितानि फिसायनि सायाव मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। हेलौ लोगोफोर Togrenनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। Togren माब्रै दं? कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै उन्दुवाखै? नै जोंहा Togren ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे, जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों, जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे? आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो? आल्ला सोरला हारसिं रोंलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय। गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो। होनखाबाय आं गाबोन फुङावनो थांसै होननानै। खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय। बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना। दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय, दा भाइरेल जानाया मोजां जाबाय। हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो। सिगाङाव जा खालामबोबाय दै, आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा। जाबाय Togren आंना सानै जासिगोनलै Togren गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादों नोङो आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा। दे जाबाय बिदि सानोबा खालामनांगौ आरो लासिंसिं जेन'बा मानोना बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसा शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर अफाय मा जालायदों बेखौहाय। मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय। गावनि फिसायानो हिनजावानो दङ, हिनजाव जाहैदों ओंखाम जालायबाय थाबाय। बेखौ दा जुथारनांगौसो मोनथिबाय दा। मोनथिबाय दा आं गाबदों रायहरनानै दा मोनथिबाय। आं बिराद गाबदों आं रायहरदों आरोना बेफोरबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङाना बियो। बेफोरबायदि लिरनानै होनो नाङामोन ना। आंनो दंना आब' कनजिताखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों। आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा? आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा? मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे? उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला। बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो। हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों। मालाबो घन्टाया फन हमा नोंनि। बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो। ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय। दा हिनजावखौ फाननो फैदों बियो। साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो। फाग्लाया रागा जोङा जानांगौ। आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय
फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङाना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों जाहैनो होनबाय माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरोना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियायाव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा सिथोबनि आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रोन नै जानो हायैखौ जोंनि बाव गारदों आरोखि बिदि माबायदि मानसि बियो आसरितलै थग्रोन माब्रै मा ओंख्रि जानानै दं आसरित मानसि मामायावलाय मा होनो स्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जारानोसै नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावनानै सानफा थोलो खामानि मावनानै जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रोन बुदबक साला थग्रोन मा ओंख्रि थग्रोन मा ओंख्रि हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मोनथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनोसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बानाय दुखु खालामग्रा गाबखांबाय आङो मोनसिगौ जै थग्रननि होआबा माथो हो जै थग्रननि जै होन लिरना होनांगौ बियो दे तो लोगोफोर थारैनो नोंथांमोना नुखाबाय कनजिता बर' दैदेनवारि आरो दैदेनवारिनि बिसि जाय बिथांमोना कनजिता बर'नि फिसाया जे बिथांमोननि सायाव दैदेननि सायाव गाज्रि मोनसे पस्ट होनाय बे पस्टनि सायाव कनजितानि फिसायखौ दैदेनवारि मोना बा कनजिता बर' मोना गोबां माने दुखु मोनदों बा रागा जोंदों आरो दैदेनवारिनि बिसियाबो दुखु मोनदों दा माने कनजिता आब'नि हौवाया जाय फिसाया गुबुन जायगायाव थायो नालाय बेवहाय बेहा बिराद गिदिर सन्देह हाबनानै थाबाय बेहा मानोना एलबाम बानायो बिसोर कनजिता बर'आ एलबाम बानायो दैदेनवारिमोनजों एलबाम बानायो आरो दैदेनवारिनि बिसियाबो बानायो दा बिसोर थांलाय फैलाय जरा माब्लाबा बहाबा मोजांसिन लानो थाखाय गुबुन जायगायाव थांगोन मोनाबोगोन दा न' फारसे फैफिनायाव एसे उसुबिदा जायो दैदेना दोनबोगोन दा बेफोरबायदिनो हर गेजेराव माब्लाबा सफैगोन न'आव सानैजों मालाबा दैदेनजों कनजिताजों फैनाय जागोन बे समाव हौवाया मिथियोब्ला बा हौवाया बेफोरखौ नुनानैनो गोसोआव माने गोबां डाउट आरो गोबां माने सिरियास मेटार लानानै दङ दा बिसोर माबा मोनसे जागोन दा बेखौ बेफोरबायदि खायदा लायै कनजिताखौ लानो नागिरदों बा बमब्रायबाय दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा माने कनजिता बर'नि जाय फिसाया सानगासिनो दङ दा एक्चुअलि सन्देह होननाय बुस्थुआ बिराद गिदिर माने गोरोन्थि आरोना मानसिनि लाइफखौ बरबाद खालामो सन्देह बुस्थुआ मानसिनि लाइफखौ बरबादबो खालामो आरो मानसिखौ जौगाहोनोबो हाया आवगाय होनो थाखाय फिउचाराव मोनसेबो जाफुंनाय लामायाव दैदेनलाङा आरो सन्देह होननाय बुस्थुआ बे मोनसे गेदेर बाथ्रा दे लोगोफोर सन्देह होननाय बुस्थुआ मानसिनि जिउआव थानाङा दा बिदिनो कनजिता बर'आथ' गावनि लाइफ स्टाइलाव जेनेब्ला मानसिया बयहाबो आसा थायो नालाय बयहाबो मोनसे मिजिं थायो आं लाइफआव माबा मोनसे जानानै दिन्थिगोन बा बयजोंबो मिथिजानाय सासे सुबुं जागोन होननानै बेफोरबायदि गोबां माने आफसोस बयहाबो मिजिं मोनसे टारगेट बा थांखि थायो दा बेफोरबायदि थांखिखौ लानानै कनजिता बर'आ दिनै दैदेनवारिमोनजों लोगो मोनलायनानै दैदेनवारिमोना शर्ट मुभिबो बानायबाय थायोमोन नालाय कमेडि बिथांमोना दैदेनजों लोगो हमलायनानै दैदेना बेखौ लोगो मोननानै दा बिथांमोनजों भिडिअ एलबाम बानायबाय मिउजिक एलबाम भिडिअ बानायबाय दा बेयावथ' इसेबां गिदिर गोरोन्थि साननांगौ गोनां गैया होननानै आं सानो दा बेनोसै आरो कनजिता बर'आबो गावहा फिसाय थानाय हिसाबै गावहा परियाल थानाय हिसाबै गावहा न'खर थानाय हिसाबै हौवाया न'आव थायाब्लाबो बाहेरायाव थायोब्लाबो गावनि न'खरनि माखासे क्राइटेरियाफोर थायो जाय बेकग्राउन्ड जाय न'खरनि बेकग्राउन्डखौबो एसे नोजोर होनानै सोलियोब्ला मोजां होननानै आं सानो आरो थ' बांद्राय गावखौ फेमास जाजानो लुबैनानै बा गावखौ गोजौसिनाव थांजानो लुबैनानै माखासे बेकग्राउन्डनि जाय गोनां बुस्थुफोरखौ बावगारलांनानै गावनि सिगांनिखौल' नायबाय थायाब्लाबो बे जानाय नङा
गावनि बेकग्राउन्डआव मा दङ उनथिंजाय मा दङ आरो गावनि बेकग्राउन्डनि क्राइटेरियाफ्रा मा बेफोरखौबो गोबां बिजिरनांगौ गोबां नायफिननांगौ उनथिंबो नायफिननांगौ जेनेबा फंसे बाथ्रा दङ जुमुदैखौ गोजौआव नायदावनानै गारोब्ला गावनावनो सिरिफिनो दा बेफोरबायदि बाथ्राखौ माने साननांगौ आरो उनथिंजायबो नायनांगौ गावनि परियाल गावनि न'खर दङ फिसाय दङ दा गथ'फोर दङ बेफोरखौ एसे सानै हयै आन्दाज खालामै बबे लामाजों बोरैहाय थांबोला गाव साक्सेस जानो हागोन आरो गाव साक्सेस जानाय लोगोसे बे नङादि गावनि न'खरा बरबाद जालांनाय मेन बाथ्राया बे आरोना लोगोफोर गावनि साक्सेस जानायजों लोगोसे गावखौ साक्सेस खालामनो थांनायावनो बेकग्राउन्ड माखासे गावनि फिउचारा जाय बेकग्राउन्ड फिउचार थायो जाय उनथिंजाय नोंनि परियाल खान्दाल बायदिसिना न'खरनि बाय बाहागि थागोन बैसोरनि मान सन्माना जेन थाङा बा बैसोरनि साननायावदि नोंथांनि बे कनजिता बर' आब'नि बा साक्सेस जानायाव बिथांमोननि नोजोरा गाज्रि गोहोम गोलैया कनजिता बर'खौ जे गावनि बेकग्राउन्डफोरा जायफोरा माने परियाल खान्दारफोर दङ बिसोरो कनजितानि सायाव जे गाज्रि नोजोर होनो हाया दा बेफोरखौ गोबां सालिजारि खालामनानै सानै हयै गावनि साक्सेस लाइफ साक्सेसनि जे लामायाव आवगायलांनो नागिरदों बे लामाखौ सानै हयै आवगायलांब्ला मोजां होननानै आं सानो आरो मानोना मेन गावनि साक्सेसआव गावनि बेकग्राउन्डआसो नालाय गावनि खानदान गावनि परियाल गावनि न'खरनि बाय बाहागोनि हेफाजाबबो नांगौ जायो नालाय दा बेखायनो गावखौ माने गोसोखौ बावसोमदोंब्लाबो गोसोखौ होसारदोंब्लाबो गावनि माखासे सोलिनांगौ माखासे क्राइटेरियाफोरखौ सोलिनानै आवगायलाङोब्लानो बे जेबो गोरोन्थि जाया दा बेफोरबायदि थ' नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायनो हागोन आं बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय बिनि सायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होदो आरो गोबां बाथ्रा बुंनो सानो बा गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ होननानै आं साना बुंनांगौब्ला माने भिडिअआ बिराद गोलाव जायो नालाय ओंखायनो ससेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनानै नैबे भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय